थाइजौ सिरिनाय दिनै मोनायाव जा बार फैदोंमोन आरोना बेखिनिल' सिरिदों सिरिबायदि जानांगौ नै बेफोरबायदि खायसे लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा सेयार खालामलांनो हायो आङो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय उनाव मा सेयार खालामलांनो हायो खालामबाय थानोसै स' लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्टेड बाथाय नायलांबाय थादो आरोना माइखौनो ओरैनो दानाया नङा नै लोगोफोर जोंहा फुंनि साहा लोंनोसै आरोना फिसालाजों आंजोंहाय ओमफ्राय अखा हागासिनो मैया अखा हागासिनो आरोना मैयानिफ्राय साननैसो बिराद गरम खामबाय अखाबो गैया माबो गैया बारबो गैया गासैबो गैयामोन आरोना ओरैबायदि गरममोन हाव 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 अर नांनाय रखम आरोना ओमफ्राय दायो नै अखा हालायबाय अखा हानायखाय एसे थान्दा जाबाय दिनै मोनायाव एसे गोजांस्रो मोनलायदो आरोना ओमफ्राय दायो बोथोरा थान्दा बिराद मोजां आरोना दायो बोथोरा अखाया हानायखाय थान्दा जाबाय आरो दा अखायाबो हागासिनो थायो आरोना ओमफ्राय हानो रोङा ओमफ्राय दायो अखाया हानायखाय हाबाय थालायसिगोन आंहा आरो दा साया लोंदो मानोलाय मिथाइ लाबोदो नैयाव कालार मस्लाखौ कालारजोंसो मोनदोंमोन आं कालारनि नै थाइजौ सिरिनाय दिनै मोनायाव जा बार फैदोंमोन आरोना बेखिनिल' सिरिदों नागिरबा मोनबावगोन खोमा लामायाव खायसे मोनबावदों बिराद गोदै आरोना इयो थाइजौआ खिन्थु एम्फौ जानो बिराद गोथाव मोदोमलायो खिन्थु एम्फौ गोजा मोनगोन ना मोना दायो हानानै कालाराथ' जि मोजां आपेल रखमथार नों हानानै दायो मोनजागोन ना मोनजाया मिथिया आरोना गेसावथार नों खिथुआ गेसावखा ओंखामजों जानो बिराद गोथाव आं बिराद गोथाव मोनो आरोना सोरबा गोथाव मोनो ना मोना मिथिया नै गेसावखासो जानो मोनजायो थाइजौखौ गेसाव गोजा थाइजौआनो ओंखारगोन ना ओंखारा नै थाइजौआ बिराद गोथाव गोदैथारमोन मानोबा एम्फौआनो अयथासार एम्फौ गेसाव गोजा र' आंबो लानो फारसेथिं गुसुं जाबाय सं नैथिं हेथेग्रा बानायदो मा होनो इथिं सैमा ओरि हाबफायो नालाय सैमाया इयाव हाबनानै बारान्दायाव उन्दुना थाफैयो आरोना ओमफ्राय एकदम खोमोन गोजा बानायना गालाङो लेथ्रानो ओमफ्राय दैज्लाङाव लेवार सेवारबो लाबोयो आरोना बिसोरो सैमाजों फैफायो नालाय ओंखायनो हेथेग्रा बानायदो आरोना बिथिं गैया नालाय लांदां नै अखाजोंनो जेरावबो थांनो मोनाखै आरो दिनै स्कुलावबो दोनहैनो मोनासै आरोना फिसालाखौ स्कुलाव दोनहैनाय जायासै अखाजों हानायखायनो आरोना रेनकटबो गैया नालाय बायनाय जायाखै बिफायाबो गैया फिसालाबो गैया आरोना सानैबो गैया स्कुलावबो दोनहैनाय जायासै दिनै स्कुलाव थालांलायबाय ओरैनो जाबोन सं हेंग्रा सैमानि हेंग्रा नै जोंहानि इसिङाबो खोमसिथार लाइटबो गैया खोमसि अखा खोबनायदो बांसिन खोमसि जादों अर जरायदों आङो नैयाव दालि जानदो आरोना दालि मैगं एसे होफादो खारै नोरसिं होनानै एवना जानोसै आरामसे Yo dengar. Ya kan yang ada. Kaiga.
जागोन जाया जागोन जाया सोरैलाय नै लिसु खाजि जालायनोसै जोंहा अखा बोथोरनि अखा बोथोरनि लिसु खाजि जालायनोसै नै लोगोफोर जोंहा लिसु खाजि जानो नागिरदों आरोना बिदि लेमनानै खाजि जाब्लाथाय जोबोद गोथाव मोनजायो बेखायनो लेमनानै जानो नागिरदों बानलु संख्रि लगायनानै नै गय जानोसै आरोना ओंखाम जाखांबाय लिसुबो जाखांबाय ओंखामबो जाखांबाय आं माने भिडिअखौ लाबाय थायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायोहाय गय जानोसै सान्दुं दुंबाबो माने अखा खोबनायानो खाराखै हाफिनगोन आरो गेरेन्टि गैया अखाया दायो ओरैनो एसे दुंख्लादो लेस्रि माखा देरखांनोनो रोङाखै हायानो मोजां नङा जोंहाना बाला आरोना लासै फिसा मानलालांदों अखा हानानैसो एसे फिक्स खालामनांगौ मार गोरान एसे देरखांबाय बियो फिथाइनिफ्राय बिबारखौ गोथावसिन मोनो आरोना फिथाइयाबो गोथावानो बिबाराबो मोजां अनला जानो आरो ओरैनो गोजाबो जानो एवना जानोबो गोथाव आरोना बिबारा मैथ्रु बिबारा जेरैबो गोथाव बिबारबो फिथाइबो गया देरखांबोगासिनो ओइ बे फांसेयाबो गेदेर जाबाय माखिना होनबाय नै आंना मानि प्लाना दासो रोदोम बुखांदों फिसामोन आरोना ससेल'मोन दायो नै रोदोम बुखांबाय एसे गोलाव जाखांबोबाय मानि प्लाना जौखांदों बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय